हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दङ दा गोबांथार भाइरेल जागासिनो दङ बेनो जाबाय पेन कार्ड आपडेट खालामनाय 2.0 आव सोर खालामनांगौ मानो खालामनांगौ खालामाबा मा जागोन लिंक बोरै खालामनांगौ डिटेल्सखौ A to Z लाबोदों बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट मोननो हागोन आरो लोगोसे क्लियारिफिकेशन नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन दा गोबांथार भिडिअ फैबाय जे सोर खालामनांगौ मानो खालामनांगौ खायसे जोंनि समाजाव गोबां बेले बेजे सोमजिगासिनो दङ मानो होनोबा दानि टेक्नोलॉजी जुगाव गामि ओनसोलाव खायसे रोङा नालाय दा मानो खालामनांगौ सोर खालामनांगौ बेखौनो गोबां गिनाय सोमजियो दा बेखायनो नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाबोदों बे पेन कार्डखौ मानो नांगौ आरो लोगोसे सिगांना मा जाबावगोन बेखौ जों बेयाव गुवारै सावरायगोन स' बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन नाथाय आपडेट खालामनाया गोबां खम समनि गेजेरावनो जायो 2 मिनिटावनो नोंथांमोना बेखौ आपडेट खालामनो हायो अनलाइन दखानाव थांलायनांगौ गोनांथि गैया मबाइलावनो नोंथांमोना खालामना लानो हायो स' बेखौ जों बेयाव नायगोन दा जोङो लिंकआव फैखाबाय बेनो नोंथांमोना बेखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव चेक खालाम गासैबो फेसिलिटिया दंखाजोबो नोंथांमोना चेक खालाम दा बेयाव माखासे गाइडलाइन्स दं जों बेखौ नायग्रोगोन दा रियारि लोगोफोर मोनसे बाथ्राखौ आं खोन्थाग्रोनो आधार कार्डजों पेन कार्डजों खायसे लिंक खालामना लादों मानो होनोबा खायसे खामानि नांगौ जायो जेरैहाय जोंहा TDS एप्लाइ खालामनायाव आधार कार्डजों पेन कार्डजों कम्पालसरि लिंक थानांगौ होमबासो जोङो बोसोराव माखासे जों टेक्स पे खालामनायखौ जायनाखि साख्रि मावो जों मोनफिनो आरो जायनाखि कन्ट्रेक्चुएल मावो बा PF एप्लाइ खालामो बा TDS खालामो बिथांमोना नांथारगौ आरो लोगोसे जायफ्रा गिदिर एमाउन्ट बेंकआव सोयो बिथांमोना आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक नांगौ जायो आरो थ' बेखायनो नोंथांमोना खालामना लायोबा मोजां आरो बे नाम्बार 1 पइन्ट देन बेनिफ्राय जों दा एक्सट्रा फैबाय मेन कन्टेन्टआव बेनो जाबाय पेन कार्ड नोंथांमोननि 2.0 आ मा अके स' बे मा आरो मानो नांगौ बेखौ गोबांथार गिनाय सोमजिगासिनो दङ खायसे बुजिदों आरो खायसे बुजियाखै दा बेखायनो जों गोरलै रावजों जों बेयाव फोरमायगोन दा बे फेसिलिटिया फ्रि मानो होनोबा दायो फेसिलिटिया फ्रि होगासिनो दङ आरो लोगोसे माखासे फिचार्स होदों जे नोंथांमोननि पेन कार्डआ बै समनि फुराना मोना बेयाव नोंथांमोननि आधार कार्डजों लिंक खालामनाय दायो अप्शन दङ देन बेनिफ्राय बै समनि पेन कार्डआव नोंथांमोननि फन नाम्बारा होदोंमोन दा गैला बेखौबो चेन्ज खालामनाय अप्शन दङ मेल ID आपडेट खालामनाय अप्शन दङ दा बेफोरबायदि माखासे सुबिदाखौहाय पेन कार्डनिफ्राय होनाय जादों जेराव जोङो बेखौ आपडेट खालामना लायोबा मोजां जायो आरो नाथाय सोर खालामनांगौ सोर खालामनाङा बेनिबो बाथ्रा दङ आरो दा बेखौ जों मोनथिनांगोन स' दानिया जों गुबै कन्टेन्टआव थांसै नोंथांमोना गोसोआव लादो दानिया जे नोंथांमोननि पेन कार्डआ मा इयाराव खालामनायमोन एबा बबे बोसोराव खालामनायमोन जास्ट एग्जाम्पल आंनिया 2005 खालामनायमोन जास्ट एग्जाम्पल 2005 खालामदोंमोन स' नोंथांमोना सोरबा 2006, 7, 8 बेबायदि गोबां दं आं जास्ट एग्जाम्पल होदों 2010 लाबाय 2008 लाबाय बे समाव नोंथांमोना पेन कार्ड खालामदोंमोन ना आरो बे समनि पेन कार्डआ QR कड जोंहा गैयामोन अके जोंहा QR कड गैयामोन आरो बै समनि मबाइल नाम्बाराबो जोंहा दायो गैला जानांगौ मानो होनोबा बोसोर जाबाय दानिया पेन कार्ड 2.0 एबा गोदानाव लेटेस्टआव QR कड थायो नोंथांमोना QR कड नुदों जानांगौ गोदान एप्लाइ खालामनायाव दानि गोदान बोसोराव खालामनाया एबा थांनाय बोसोराव खालामनाया दा बेखायनो मोनसे अपसन आरो जे नोंथांनि पेन कार्डआ फुराना जाबाय नालाय जेराव QR कड गैया जोंहा बेखौ दा आपग्रेड खालामनो हानाय अपसन फैदों फेसिलिटि बेखौनो जों दा खालामनांगौ आरो लोगोसे गोसोआव ला QR कडाव स्केन खालामबानो नोंनि गासैबो डाटाया ओंखारगोन नोंनि गासैबो एड्रेस नाम ओंखारगोन इजि मेथड खालामबाय नालाय इजि प्रसेस खालामबाय गभर्नमेन्टआ बिदि खालामगासिनो दङ बेखायनो जों QR कड गोनां पेन कार्ड लायोबा जेरावबो मोजां जायो आरो बेखायनो नैबे पेन कार्ड 2.0 दिहुननाय लन्च खालामनाय जाहोना बेनो दा गुबै बाथ्रा QR कड गोनां नोंथांमोना पेन कार्ड मोनगोन आरो जायफ्रा QR कड दंखायो नोंथांमोना गोदान खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना बेनो सोलिबाय थागोन आरो जायफ्रा फुराना पेन कार्ड नोंथांमोना QR कड गैयाना दा नोंथांमोना बेखौ खालामनानै मोनसे इलेक्ट्रनिक कपि एबा डाउनलड खालामनानै लानो हागोन जेब्ला नोंना एक्सेप्ट जायो आरो दा बोरै एक्सेप्ट जायो जों बे खामानिखौ मावनांगोन जोबोर इजि 2 मिनिटावनो हायो नाथाय आं नोंथांमोननो क्लियार खालामनोसो गोबाव भिडिअ खालामदों जाहाथे जोंनि साननाया बुजियो पेन कार्ड नाम्बारखौ होदो बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बारखौ जों होनांगोन QR कड गोनांखौ मोननो थाखाय स' बेखायनो मोनसे बाथ्रा जोंहा अपसन दङ पेन कार्ड नाम्बारा जों बेखौ गोजौआव जों बाव होनांगोन अके नोंनि फुरानाखौ एन्ड बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बारा जों बेखौ होनांगोन एन्ड दानिया फैबाय डेट अफ बार्थ बेयाव अनलि मान्थआल' बेयाव फैगोन माने दानाल' श' जागोन आरो दा बेखायनो क्लिक खालामबा नोंथांमोना जानुवारि फेब्रुवारि बेयाव मोनगोन एन्ड इयार अफ बार्थखौ नोंथांमोना डाइरेक्ट टाइप खालामना हो 1990 1995 2000 जि दङ नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हागोन देन बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे अपसन दङ बे नोंथांमोननि डिक्लेरेसनाव टिक मार्क होनांगोन बक्सआव होमबासो नोंखौ एक्सेप्ट खालामगोन ना गोबां गाइडलाइन्सखौ एक्सेप्ट खालामबाय होनना बुजिगोन स' दानिया जों बेयाव जोङो टाइप खालामबाय पेन कार्ड नाम्बारखौ बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बारखौ जों टाइप खालामबाय देन बेनिफ्राय जों मान्थखौबो जोङो डेटखौबो जोङो माने इयारखौ होबाय आरो अके दा मान्थ माने डाइरेक्ट मान्थखौ होदो बेनिफ्राय इयारखौ होदो आं बेखौ एसे ब्लार खालामबाय मानो होनोबा गोबांथार गाइडलाइन्स प्राइभासि थायो बेखौ श' खालामजोबनो हाया बेनिफ्राय बक्सआव जों टिक मार्क होबाय एन्ड बेनिफ्राय गाहायाव मोनसे अपसन दंबावो नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो माने बे गाइडलाइन्सआ बाय'मेट्रिक्स आरो बेखौ जोङो मानिनांगोन होमबासो जों नेक्स्ट प्रसेस थांनो हायो देन आइ एम नट ए रबटआव जों क्लिक खालामनांगोन बक्सआव दा जों क्लिक खालामसै
खालामसै आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मा मोनसे अपसन मोनबावगोन बेनो जाबाय साबमिट बे साबमिटआव जों क्लिक खालामबा नेक्स्ट प्रसेसआव जोङो थांनो हागोन दा जों नेक्स्ट खालामबाय साबमिटआव थुबाय आरो खालामनाय लोगो लोगो दानिया मोनसे बाथ्रा नोंथांमोना कन्टिनिउ विथ KYC आव क्लिक खालामनांगोन ओरै जादों आरो जे नोंनि आधार कार्डआव माने जायनोखि मबाइल नाम्बारा लिंक दं बेयाव नोंनाव OTP थांगोन स' बेखायनो जों कन्टिनिउ क्लिक खालामनांगोन दा जों क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि लडिं जागोन दा बेनो आरो गोबां इजियाव जों खालामनो हायो जेबो गिनांगौ गैया दानिया नै रिक्वेस्ट फर एड्रेस आपडेट फैबाय दा जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों नोंना लिंक दङ ना बेयावसो OTP फैगोन आरो बे OTP खौ जोङो होनांगोन दा नोंथांमोना OTP खौ होनांगोन बेखायनो आधार कार्ड नाम्बारा मबाइल नाम्बारा एक्टिभ थानांगोन आधार कार्डजों होमबासो खामानि जागोन अके देन जों साबमिटआव क्लिक खालामनांगोन दा जों साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि अपसन फैबाय नै बेनो जाबाय आं बुंखादोंमोन ना बै समाव पेन कार्डआव नोंथांमोना जाय फन नाम्बारखौ होदोंमोन बे गैयाबो जानो हागौ अके फुरानाफोरा आरो बेखायनो नोंथांमोननि मबाइल नाम्बार मेल ID खौ आपडेट खालामनो चान्सखौ होदों एबा फेसिलिटिखौ होदों एबा सुबिदाखौ होदों बेखायनो नोंथांमोना डु इउ विश टु आपडेट होननाय मोनसे अपसन मोनदों बेखौ येस होनांगोन जुदि नो होबाथाय जों आपडेट खालामनो हानाय नङा मबाइल नाम्बारखौ स' बेखायनो जों बेखौ येसआव दोननांगोन अके होमबासो जोङो मा अपसन मोनगोन मबाइल नाम्बारखौ गोदान सोस'नो जाय फन नाम्बारा नोंना एक्टिभ सोलिगासिनो दं बेखौनो जेब्लायबो गभर्नमेन्ट खामानियाव होनांगौ अब्लासो जों माने आन्दाया नेक्स्ट लेभेलाव OTP फोराव स' बेखौ जों क्लियार जाबाय देन बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ मेल ID खौबो नोंथांमोना आपडेट खालामनो हादो गाहायाव लिरना होदो होमबानो नोंनि फन नाम्बारा जेरावबो सोलिसिगोन आधार कार्डआवबो सोलिसिगोन पेन कार्डआवबो सोलिसिगोन आरो बेखायनो जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ जों टाइप खालामना होबाय स' दानिया जोङो मेल ID आरो फन नाम्बारखौ होबाय गोदानखौ बेनिफ्राय जों साबमिट खालामनांगोन आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो बे फन नाम्बारा नोंनि नंगौना नंमारा नोंनाव लोगो लोगो OTP हरगोन दा बेखायनो OTP खौ जों बेयाव आपडेट खालामनांगोन मेलावबो चेक खालामदो बेनिफ्राय फन नाम्बारावबो नोंथांमोना चेक खालामदो बेनिफ्राय जों मोनसे अपसन मोनबाय भेलिडेट होननाय बेयाव नोंथांमोना भेलिडेटआव क्लिक खालामना होदो अब्ला बियो आपडेट जागोन आरो फन नाम्बाराबो आपडेट जासिगोन मानो होनोबा जों चेन्ज खालामबाय आरो नेक्स्ट लेभेलाव इजि जाबाय दा बेयाव नोंथांमोननि आधारजों सेम एड्रेस फैबाय आरो बेयाव श' खालामखादों नोंथांमोना बेखौ खनसे चेक खालामदो बेयाव एडिट खालामनो हानाय नङा नोंथांमोननि अपसना बेयाव गैया देन बेखौ जों बुजिबाय बेनिफ्राय भेरिफाइ अपसन दङ भेरिफाइ खालामदो नोंथांमोना जे नों गासैबो अके जाबायबा भेरिफाइ खालामबा जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन आरो दा जों भेरिफाइ खालामबाय स' दानिया जोङो भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि लडिं जाबाय नै नोंथांमोननि रिक्वेस्ट फर एड्रेस आपडेट बेबादि अपसन फैदों जेनेरेट खालामनांगोन नोंथांमोना जेनेरेट एन्ड सेभ एन्ड प्रिन्ट दङ अके जों बेयाव क्लिक खालामनांगोन आरो अब्लाथाय नोङो मोनसे कपि मोनगोन एक्न'लेजमेन्ट मोनगोन एप्लिकेसन मोनगोन नों खालामनायखौ आरो बेखौ जेब्लायबो प्रिन्ट खालामना ला बेनिफ्राय नैबे नट डाउन खालामना ला नाम्बारखौहाय स्क्रिनशट खालामना लादो जाहाथे नोंथांमोना स्टेटास नायोबा बेखौ नांथारगोन अके माने डाउनलड खालामनो थाखाय नोंथांमोना प्रिन्ट खालामना लानांगोन ना बेनो जाबाय नोंथांमोननि पेन कार्ड 2.0 खौ नोंथांमोना मोनगोन आरो जानो हागौ आं क्लियार नङा पस्ट अफिसाव फैनो हागौ बाट नोंथांमोना इलेक्ट्रनिक कपि डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बेनो सोलिगोन आरो पेन कार्डआ दा बेनो 2.0 नि आपडेट खालामनाय जाहोना बेनो जेबो गिनांगौ गैया जायफ्रा नोंथांमोना रोङाखैमोन खालामना लादो फुरानाफ्रा आरो जायफ्रा QR क'ड दंखायो नोंथांमोना खालामलायनांगौनि गोनांथि गैया दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट बड' जब इनफ'निफ्राय